Hello लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय आं दिनै हरखाबै दिनैहाय मोनसे फुङावनो दिनै भिडिअ लाबोनाय जादों एक्चुअली आंनि न'आवहाय ना बिखुमजो सासे एक्सपायार जाबावबाय बेनि थाखायनो आं दिनैहाय मोनसे हरखाबैनो मैयानो एक्सपायार जादों आंनि बिमाया आंनि गोजानै बिमा जाब्लाबो दिनैहाय आं बे बिमानि एक्सपायार जानायावहाय आं दिनै फुङावनो थांनो ओंखारदों ओमफ्राय मैयाहाय सानावहाय बिदिनो 2-3टासोआव एक्सपायार जादों दा बिनि थाखायनो आङो हरखाबै नै दा जेसेबां फुंनि समावनो ओंखारनाय जादों थ' बिदिबा लेट्स स्टार्ट एक्चुअली लोगोफोरना आंनि लोगो सासे लोगो मोनदों एचअनथाव बिथाङा नै बावहायनो दङ बिथाङाबो गारियाव न'आव थांगोन दिनैहाय माने फिसाला बा हस्टेलाव दङ नालाय ओमफ्राय फिसालाखौ बियो दिनैहाय लोगो लाहैगोन दिनै आं फुङावनो ओंखारदों खारन बिमा होनबाथ' आरो बावनो हाया ना जोनोमगिरियानो जा बिहाव बिखुमजोआनो जा बिमायानोसै थ' बिनि दिनैहाय आंनि बिखुमजो सासे एक्सपायार जाबावदों ना बेखौ आं दिनैहाय नायनो थांगोन मैयानो एक्सपायार जादों मानसिया खिन्थु दिनैहाय गारगोन आरोखि फादारफोराबो दिनै मैया सम मोनाखै ओंखायनो दिनैहाय फादारफ्रा सम मोनगोन नालाय दा बेखौ फुंनि समावनो जोंनि ख्रिस्टियान ससाइटियाव बा रमान केथलिकआव जेरैबायदि नियम खान्थि दं बे नियम खान्थि हिसाबै बेखौ रमान केथलिकनि नियम खान्थि बायदि गाननाय जासिगोन थ' लेट्स स्टार्ट नि ग'प्र'आना स्कुटियाव नैबे डिक्कियाव सोनानै दोनदोंमोन मा होननानै बुङो नैबे डिक्कियावहाय बेयावहाय सोदोंमोन दे ओमफ्राय स्कुटिनिफ्राय थल्ल' बारग'दों आरोखि ना ओमफ्राय दा बै खाथियाव दङ मोनसे पेट्रल पाम्प ना बै मोनसे पेट्रल पाम्प दं ओमफ्राय बे पेट्रल पाम्पआव नैबे आं एसे स्पिडाव फैनाय जादोंमोन ओमफ्राय स्पिडाव फैनायावहाय बोरैबा थल्ल' बारग'दोंना बावहायनो एसे ब्लगखौ बा भिडिअखौ लाबोनाय जादों जाय हक बिखुमजो थैनाय बा एक्सपायार जानाय बेयावहाय आं थांगासिनो दङ थ' लेट्स गो फुंनि समाव ओरैबायदि गोजोन सानजाहानि सान ओंखारनायजों लोगोसे ओमफ्राय ओरैबायदि फ्रेश बारखौ मोनजानो हागोन आं दिनै गोसोखौ एसेब्लाबो मा होननानै बुङो गोजोनबो मोनदों मानो होनना बुङोब्ला आरो दुखुबो नांदों मानो होननानै बुङोब्ला दिनै बिमा ना जायखौ बुंदों बिमा आसामफोरनि गेजेरावहाय उफाय गैया स्कुटिजोंसो ड्राइभ ना ओमफ्राय स्करपिय' दङमोन बे स्करपिय'खौ आं एसे दा थावनि दिफुआबो खुलियाखै नालाय फुयला एसे खम जानायलाय लाबोनाय जायासै जाय हक थांगासिनो दं वेदारा बारा मोजां नङा मानो होननानै बुङोब्ला एसे मर्निं ना फुंनि सम नालाय ओंखायनो बारा मोजांबो नङा गासैबो लोगोफोरनिसिमबो ईद मुबारक जायफ्रा मुस्लिम ना सम्प्रदायनि बा मानसिफोर दं बिथांमोननिसिमबो ईद मुबारक ना दा दिनैहाय आङो मोनसे এটা কি গ্রাম কয় কলিয়াগাঁও আমগুৰিनि खाथियावहाय कलियागाव होननाय मोनसे जायगा दं बावहाय मिक्स कमिउनिटि ना
मुस्लिमबो दं राजबंशी दं बर' दं এখানে তো মিক্স কমিউনিটি না সব মিক্স আছে মিক্স আছে না আচ্ছা আজকে তো কি কম দিনैथ' गासैबो मा होननानै बुङो मोसौ बेदर जाजोबो दे मुस्लिम सम्प्रदायफ्रा बिथांमोननि दिनैहाय मोनसे धोरोम गिदिर बर'दिन बिथांमोननि थाखाय दिनै बर'दिन ना जायफ्रा ख्रिस्टान ससाइटिनि जेरैबायदि डिसेम्बरनि 25 तारिखआव जोंनि जिसु सिखांनायनि मुङावहाय गोबां सोरबाया मोसौ बेदर जायो सोरबाया अमा बा दाउ बोरमा बायदि रोखोमनि बेदर जायो सेम टु सेम दिनै मुस्लिमफोरनि गेजेरावबो दिनैनि सानावहाय ना मा जायो बिथांमोननियावथ' उटसो जायोमोन दा উটটা ব্যবহার করা ছিল না এখনতো আৰু উটও পাওয়া যায় না যেরैबायदि दिनैनि दिनावहाय उट जायोमोन दिनैनि दिनाव दिनै आसामाव जोंनि जायगायाव उट मोननो थाङा बिनि जायगायावहाय मा खालामो दिनैहाय मोसौ बेदरखौ बा गामियावहाय मासे मानै सिथारनानै जायफ्रा दिनैहाय बेदर बा माबा मोनसे होनो हाया बिथांमोननो जाय न'खरा बेदर बायनो हाया मोसौ যারানিকি গরু মাংস কিনতে পারে না এদেরকে তো ছাগলি বা কিছু একটা এই ছাগলিটা তো কি কয় ভাগ করিয়া তো দেয়া দেয় গ্রামে যারা নাকি কিনতে পারে না না যারা নাকি গরু মাংস কিনতে পারে না যারা নাকি মাংস মুরগি বা জি হোক গরিব মানুষ যেগুলা আছে মানুষকে ভগায় দেয় जायफ्रा दिनैनि दिनावहाय गैयिफोर दं बिथांमोननो गासैनोबो राननानै होयो एक्चुअली जाय हिन्दु ससाइटिनि बिथांमोननि थाखाय नङा दे ओमफ्राय जायफ्रा हिन्दु ससाइटिनि जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफोर बिथांमोननिसो तो बिदिब्ला आं बिथांमोननावहाय माखासे बाथ्राखौ सोंनो सानदोंमोन आं सोंला मस्जिद खाथियाव मोनोब्ला कयेकथा बाथ्राखौ आं सोंना लागौमोन तो आं जि टारगेटआव थांदों जि थांखियाव थांनो नागिरदों दिनै बिखुमजो आंनि मैयानो एक्सपायार जादों किन्तु दिनैहाय आं बाननो थांगोन तो लेट्स एक्चुअली आं आमगुरि मोनफै आमगुरि सफैबाय दे दिनै गासैनोबो मुस्लिम सम्प्रदाय बिथांमोननिसिम आं ईद मुबारक ओमफ्राय जायफ्रा बर' ख्रिस्टान ससाइटिनि मानसिफोर आरो जायफ्रा बर' बाथौ धोरोमनि बिथांमोना नायनो गोसोब्ला खोनासंलांनो हागोन दिनैहाय जोंनि आसामाव फोसावना दोननाय बायदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंना दोननायफोरबायदि जि जायगायाव जाय बुस्थुखौ मोनजाया एक्चुअली बे बिजेपिनिसो आरएसएसनि मोनसे राव दे जायबा बे बेसिम थांनो नागिरला दिनै गासैनिसिमबो ईद जाय मुस्लिम सम्प्रदाय बिथांमोननिसिमबो ईद मुबारक एगेन टु एगेन ना आमगुरि सफैबाय आं जि जायगायाव थांनो नागिरदों आंनि बिमा बा बिखुमजो बेखौ सहैजोबाखै एक्चुअली मैयानो एक्सपायार जादों सेकेन्ड टाइम थार्ड टाइम दिनै बुंफिननाय जाबाय फाइनालि आं एक्चुअली आंनि चेनेलावनो फाइनालि होनो मोना दे खैला मैला मोनफैबाय दे जोबथारनायावहाय ओमफ्राय बेबो रावबो नङा न'निनो मानसि गोजा खैला मैलायावहाय फुरि एसे जालांनो उदैया एसे खालि जिहेतु दा गामियावहाय बा न'आवहाय सासे एक्सपायार जादों बिमा एक्सपायार जादों आं बेखौ एसे नायहैनो मैयानो एक्सपायार जादोंमोन मैया फैनांगौमोन फैनो हास्लाबाखै खिन्थु जोंनि बर' ससाइटि बा जायनिखि जाया ससाइटियावनो जाया मानो जाय न'आव एक्सपायार जादों बे न'आव हाबहैयोब्ला माबा मोनसे मोनजाया दे ओंखायनो बे न'आव हाबनायनि सिगां आं माबा मोनसे उदैखौ फिलाप खालामना थांखानोसै मानो होनोबा बेयाव थाङोब्ला मोनजानाय नङा फुरि जानानै लानायसै आङो दे बिनि उनावहाय बिमाखौ मा खालामनांगौ खालामहैनोसै ना तो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थागोन एक्चुअली लोगोफोर आं दिनै सफैबाय बिराद खस्थ'नि गेजेराव हरसे उन्दुनाय जायाखै माने सापागुरियावबो माखासे मेन हाइवे र'डआवनो आं कयेकथा खामानिबो मावनाय जादोंमोन ओमफ्राय दिनै फैयै मैयाहाय सानाव सफैनाय जायासै दे ओमफ्राय दा सफैथारबाय आङो दा बिमाया मा अबस्था जानानै दं दाथ' आं नायथ'नाय नंला दाहाय नायलांबाय थादो
थ' ओमफ्राय जों रमान केथलिकनि ख्रिस्टियान ससाइटिनि नियमावहाय जों माबायदिहाय मा खालामो हानायमानि खोन्थालांनोखौ नाजागोन थ' लेट्स गो एक्चुअली आं दिनैहाय फुंनिफ्राय फैबाय ओमफ्राय जिहेतु आं बिमाखौ बिखुनजोखौ बाननो होननानै फैदोंमोन ओमफ्राय बाननो होनना फैब्लाबो ना बे बिमाखौ आं बाननो मोनासै दिनैनि दिनावहाय मानो आं मैया हरावहाय गोदोनो दोनो उन्दुलांसनदों बेखायनो आङो दिनैहाय माबानो मोनासै जाय हक थेवबो बे जायगायाव ना नैबे खाथिथिंजाय बेनि खाथियावनो बिफा गोदोनो बिहाव ना बिहावानो जायो बे बिहावनि मोनसे गोथै हाखर दंमोन ओमफ्राय बेगेंखौबो मोननाय जादोंमोन ओमफ्राय बिनि खाथियावनो ओरै एटाच लाबोनाय जाबाय आरोखि दा ओमफ्राय लाबोनानै दा ओरैहाय दोनफैबाय बेबो बेसेबांबा गोबावनि बिराद गोबाव जाबायमोन बेरामाव खस्थ' खालामनानै थानांनाय बा माबा मोनसे ना मा होननानै बुङो बेरामजों भुगिनानै थानांनाया गोबाव सम जाबाय ओमफ्राय मानसिफोराबो गोबां फैदोंमोन फादार फैदोंमोन मा फैदोंमोन गासैबो फैनांगौ ना फैजोबदों ओमफ्राय बैनो बिहाव बिखुनजोनि न'आ बेनो ओमफ्राय बै साइडजोंहाय गारि दङ जोंनि बिहावसु मदारामबो दङ ओमफ्राय जायफ्रा दिनैहाय मा होननानै बुङो बे बिहावखौ बिखुनजोखौ गारनो फैदोंमोन ना थैनाय समाव बयबो फैयो न'खरनि मानसिफोर गारखांनायनि उनाव बयबो बैसो गोनां मानसिफ्रा गामिनि एसेब्लाबो ना जयैनो जौ लोंलायदों आरो गासैबो बे माने बर'नि हुदा गोदो गोदायनि समनिफ्रायनो जेब्ला गोथै गारो मानसि फबनाय समाव बा हिन्दु ससाइटिनाव जायबा सावहैजाय फबनाय जाय बयनिखौआनो जाया मानो एसेब्लाबो जौ लोंलायनाय नियमा दङ आरोखि थ' बिदिब्ला आं बिदिनो भिडिअखौ बावहायनो बेखिनिखौनो लाबोदोंमोन बाय बाय